आं फिन खेबसे दिनै लाइभआव फैबाय स' ओरैनो एसे बरिं मोननायलाय नोंसोरजों दसे फैबाय आरोना बेनिफ्राय दा आं फैनायनि खारना जाहैबाय जिथुनाखि नोंथांमोना मिथिजोब्बायबो जाखानांगौ दा जिथुनाखि दावराव दावसि जागासिनो एकदम जोंफोरबो जेनेबा निउस नायनानै थानो सुखै जादों स' एक्सुवेलि जोंनि इउक्रेनाव जिथुनाखि फरायनो थाहैनाय मानसिफोर जोंनि स्टुडेन्टफोरखौ एक्सुवेलि जोंनिया दा मदिया जोंना इण्डिया प्राइम मिनिस्टारा एसे मा होनो सापर्ट खालामगासिनो दङ किसुमान मानसिया सफैबाय बे होनना बुंदों दायो बेफोरनिनो एसे एनै रायज्लायगासिनो दङ ओमफ्राय जोबोद दुखुनांथाव जाहाथे दावहाया माला जोबगोन आरो बेजों लोगोसे खाथि खालानाबो नांफादेरलांनोबो हागौ मानो होनबा जस जायो बेनिखायनो जों सानो आरोना एसेबाबो माने स्टप जानानै थाथों बेखौनो माबायो आरो दा जायफ्रा आंनि लाइभखौ नायदों स' नोंथांमोनहा बयनोबो सेयार खालामबानो जाबाय बेनिफ्राय लाइक शेयार कमेन्ट बेफोरबायदि खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव नायनाय दंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा आङोथ' लाइभआव फैया इउटुब लाइभआव बांसिनानो फैया ओमफ्राय आं फेसबुकआव फैयो आरो ओमफ्राय दसे दसे फैयो होमबाबो इसिबां गोबाव फैया आरोना बेनिफ्राय आं दा उन्दुनानै दं आरो सोर फैखो गाइसफोर माथो खालामनो आरोना उन्दुनानै दसे थाबाय एख' खामानियाबो एसे डाउन जालांबाय मा खालामनो दा जायफ्रा नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ नायदों स' फुल सापर्ट खालाम आंबो नोंथांमोनखौ सापर्ट खालामबाय थागोन बिदिनो आरो बयजोंबो सापर्ट खालामलायनांगौ आरो बयनिबो लाइफआव फैनांगौ गावनि जिथुनाखि गोनांथि बेफोरखौ सेयार खालामनांगौ जेनेबा एसे इम्परटेन्ट बुस्थुफोरखौ आरो ओमफ्राय दा नोंथांमोनजों बेनिखायनो रायज्लायनो फैनाय जाबाय आरो दसे निउस नायबानो टेनसन निउस नायबानो टेनसन मा जाबावगोन इसोरनि अननायाव स्टप जाहोदो बेखौबो सान्थियै थाहोदो ओरैबायदि गिथौ गिलु दावहा सोमजिगासिनो दं आरोना दायो ओमफ्राय मालायबा मालाय गिनायसो मोनसैलै ओरैबायदि आंथ' नायनानै बोरैबा गोसोआवनो एकदम बोरैबा मोनदों आरोना ओरैनिबो ओरैबायदि आरो दाथ' रासिया एसे गेदेरसिन हादर हिसाबैहाय जेनेबा सापर्टफ्रा बांसिन जायो आरो ओमफ्राय दा जोंनाथ' इउक्रेना बेसेबां माने गिदिर हादर नङा नालाय माने ट्राप खालामनोहाय एटेक खालामनोहाय चान्स मोनो आरो बिसोरो थेवब्लाबो जेननानै थायाखै बयहाबो गाव गावनि हादरखौ माबानो थाखाय आरोना बासिनानै दोननो थाखाय थेंक इउ जायफोर आंनि लाइफआव फैदों स' मस्ट वेलकाम आं दिनै थागोन आरोना एसे थानो माने
आधा घन्टासो थागोन आं आधा घन्टासो थागोन आरोना आधा घन्टासो थानानै दसे उन्दुनोसै मेगना आंनिया दाबो हामाखै नै गन नांदोंमोन मेगनाव मानोबा इदि जाबाय बिबार ऑल इंडिया ब्लॉग्स हाय थैंक यू आंनि लाइफआव फैनायनि थाखाय स' मेरा लाइफ में आने के लिए थैंक यू बहुत बहुत शुक्रिया सो ऑल इंडिया ब्लॉग्स कहाँ से हो कैसे हो भाई ठीक हो भाई बहुत अच्छे हैं आप कैसे हैं सो मोस्ट वेलकम जो मेरे लाइफ में आया है उसको मोस्ट वेलकम मुंबई से हो ओ माय गॉड आप मुंबई से हो सो नाइस प्लेस मैं भी मुंबई गए हैं काफ़ी दिन हो गया घर पे आया हुआ मैं मैं भाई मैं भी ठीक हूँ अच्छा आप भी ठीक हूँ अभी आप कहाँ रहने वाले मुंबई ही रहने वाले हैं ना सो मैं आसाम से हूँ आप तो जरूर आया होगा आप लोग का अभी क्या हालचाल है ऑल इंडिया ब्लॉग सो आप तो जान तो रहा होगा ना अभी सॉरी मेरा हिंदी बोलना थोड़ा ये थोड़ा हटक जाता है तो आप लोग कैसे न्यूज़ देख के कैसे लग रहा है अभी का जो हो रहे हैं थोड़ा सा बता सकते हैं आप Thank you. अच्छा लगा और अच्छा और जो ऑल इंडिया ब्लॉग्स आपका नाम क्या है आपका चैनल का नाम तो ऑल इंडिया ब्लॉग्स है सो सारा इंडिया में घूमता होगा आपने ऐप बहुत क्यूट है आप बहुत क्यूट है नहीं इतना तो क्यूट नहीं है क्यूट बोले तो आपका नाम बोल सकते हैं थोड़ा क्या करेगा अभी कुछ काम धंधा नहीं है ऐसे घर पे सो रहा है बैठ रहा है न्यूज़ देख रहा है थोड़ा दिमाग भी भटक रहा है कोई किसी को देख के कोई क्या क्या देख के मेरा नाम है अंशुली है अच्छा अंशुली अंशुली ओ माय गॉड नाइस नेम है बढ़िया नाम है आपका भी आपने अभी क्या कर रहा है अंशुली खाना वाना खाया कि नहीं नाश्ता वास्ता किया कि ओह हो दिमाग बड़ा खाना खाया आपने मेरा नाम खाना खाया आपने हाँ खा लिया मैंने
अभी फिल कम से कम 2-3 घंटा तो हो गया है। लोड कर दो। बी एस बिजी ब्लॉग काजा मारे जाके देखना आर्मी साकरी करने कैसे हुआ भाई? नकली ढूंढने के लिए गया था ना, क्या हुआ? कुछ रिजल्ट विजल्ट अच्छा हुआ कि नहीं? ओ भाई, मामी आ गया। अच्छा, मम्मी आ गया। किसका? आपका मम्मी आ गया क्या? अच्छा अच्छा अच्छा। जाबोबाय नंखायना नंगौरा। हाँ, तो अभी क्या कर सकते हैं? मम्मी, आपका मम्मी आ गया तो थोड़ा मम्मी के साथ बात करो क्या आप? हाँ, अच्छा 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 अच्छा, नंगौ। साबैसे जाबोखो? नोंथ' माथो गाबलाबायदोंसोमोन स्टेटासआव। स्टेटासआव गाबलाबायदोंसोमोन माथो। फैनानै थगायलाबायफैनाङालै, खारनायानो खुरिया खारनोनो हाखाथारा एकदम बेखौनोसो थगायफैगोन। मुझे मम्मी मोबाइल मुझे मम्मी मोबाइल क्या लिख दिया? सुनने सुने नहीं देते हैं। अच्छा, तो आपको मोबाइल छूना नहीं देते हैं। चलो ठीक है, वो मम्मी आ गया, मम्मी आने के बाद मम्मी जाने के बाद या फिर से आ जाओ, कोई दिक्कत नहीं है। ऑल इंडिया ब्लॉग्स बाय, थैंक यू, वेलकम, मस्ट वेलकम, और थैंक यू मेरे लाइफ में आने के लिए। हाँ, गाबबानो जाबाय दा, गाबबानो जाबाय। हाँ बाय, ओके, बाय बाय। फुरियासो नोङो, मायावथो खारनो हाफेरनाय एफालाय, ओरैनो फैसा बेखारसो खालामहैलाबायदों। गोदाव सोराव हायार लेंहरनांगौरा जोंफोरखौ, हायार हायार लेंहराबा। लोगोफ्रा रावबो माबा जायासै नामा? पास जायासै नामा? इग' साबैसे जाबोखो नोंजों थांफानाय लोगोफ्राना रावबो जाखायाखै? एक्सिलेन्ट मारिनो हानांगौलै, एक्सिलेन्ट मारिनो हायाबा जाया। चौदह मिनट हो गया, अभी सिर्फ मैं आधा घंटा बैठेगा, उसके बाद चला जाएगा। आसोला गावथारदों माथो। वेलकामलै रमेन ब्र'। दङलै बिदिनो जेबो खामानि गैखाया, ओरैनो दसे लाइभआव फैदोंमोन आं, मा जायो फैफेराबोमोनलै लाइभआव। मा खालामदों नोंलाय? बहा दं? न'आवनो दंना? नेथाब नेथाब रावबोथ' फैखाया नालाय, ओरैनो गावखौ नायनानैनो मबाइल स्क्रिनाव नायनानैनो ओरैनो रायज्लायबाय थाबाय। बहा दं दालाय ब्र'? आसोल बहा दङ दायो? न'आव दंना बहा दङ? नुथारला माथो दानिया। निउससो नायबाय थादोंमोन आङो, ओमफ्राय निउस नायनोबो नायबाय, नायबाबो गरम जाबाय थायो माबा हरै इउक्रेननि, ओमफ्राय मानिबा मानिबा दावहा नुलाबाय थायो, बिसिनि लाइभखौ नायबाय थादोंमोन आं दसे, ओमफ्राय हामा नांदों आरो गोसोफ्राव। ओमफ्राय एसे खर'खौ गरम मोननानै दोनफिनबायलां।
तेरे नस्ल के मैं और चाहिए कोई पहचाना कि नहीं भाई लोग boring nang boleh ya cuma terus naik bye taxi guys bye bye guys लोग बेयावबो boring नाङो बैयावबो boring नाङो बबे मोनसेयाव थांबाव नांलाय इन्सटाग्रामावबो boring नाङो फेसबुकआवबो boring नाङो गासिबावबो boring स' लाइफआनो boring थेवब्लाबो कुसिस होननायखौ लानांगौ आरोना माने मानसिनाव बिलिभ होननाय थानांगौ आरो स' गाइस थेंक यू फॉर व्हाट गाइस बाय बाय अभी मैं लाइव को स्टॉप करने जा रहा हूँ सो और लाइव बंद होने के बाद जो जो मेरे लाइव को देखेगा तो जरूर लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब करना फुल सपोर्ट खालाम सो आंबो सो मैं भी आप लोगों को फुल सपोर्ट करूँगा या करेगा या कर दूंगा सो जिस भाव ने मेरे को सपोर्ट करेगा मैं सारा भाई लोग को सपोर्ट करते रहेंगे और आप उनके साथ जो भी सामने आएगा ठोक देगा डायरेक्ट लाल सब्सक्राइब में एंड डिसलाइक नहीं मारेगा ओनली सब्सक्राइब शेयर कमेंट so guys bye bye thank you for watching okay